केरेलायाव थांदोंमोन ओमफ्राय लामा ससेयावनो गोमालांदो सोरबाफोर नुयोबा सोरबाफोर नुबाय बायदोबा बेखौ मोजाङै जोंना थांगाबारि गामि सालबारि गोलैयोना सालबारि गोलैयो ओमफ्राय सोरबाफोर नुबाय बायदोबा बेखौ माबा नाम्बार फन नाम्बारखौ होबायना फन नाम्बाराव फन खाथाय अननानै इजों मानसिफोर थांफादोंमोन नामा इजों मानसिफोर थांफादोंमोन ओरैनो खैजोनसो थांफादोंमोन जे 18 जन मानसि थांफादोंमोन इजों लोगोआव ओमफ्राय इयो ओंखारदोंमोन नामा हारसिं ओंखारदोंमोन बे गोमाजानाया नोंथांनि फिसाय नामा आंहानिनो फिसाय मा नाम होननानै फोरमायो आंखेब होनदों नुबाय बायदोबा नाम्बाराव फन खाथाय मानसिखौ मोजां मोजां लाबोदो मानसिखौ जेरै मोजां मोजां न'आव मोनफैदो लाबोदो आंनि सोमोन्दै बिबथै जानाय आंखे बर'आ थांनाय 11 जानुवारि खालि केरेलायाव खामानि मावनो थांदोंमोन नाथाय बिथाङा लामा ससेनिफ्रायनो मानसिया एसे आंगा रखम जानानै माने गोमादों आरोना ओमफ्राय दा बिथांखौ माने ओंखारनाय स्टेसनावबो माने हासुनो ओंखारदोंमोन मानसिया ओमफ्राय इ स्टेसनावबो नागिरखांबाय RPFखौ लानानै पुलिसखौ लानानै CC केमेरायाव नायनायाव माने नुदोंमोन मानसिया दंमोन इ स्टेसनाव ओंखारदों ओमफ्राय बोजाबा माने लामा लानानै थांदो जाहैबाय मानसिया ओमफ्राय दा बिथाङा थांनायाथ' गोबांबार थांबाय बिथाङा 5 बोसोरसोआनो जाबाय थांनाया माने थांलाय फैलाय जोंनो 5 बोसोरसो जाबाय रायजोफोरनिसिम मा खावलायनो सानो नोंथाङा दा आं रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायनो सानो जे बिथाङा जुदि लामा सामा बायदि आंगा खम जानानै थाबाय थानाय नुयोब्ला जे जाय नुयो बिथांमोनखौनो माने कन्टेक्ट नाम्बाराव फन हरनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथाङा माबे स्टेसनाव ओंखारदोंमोन नोंथांनो फोरमायहरदों स्टेसना सालिम स्टेसन होननानै खोनादों आरोना तामिलनाडुनि थांनाय लोगोफोर 18 जना नोंथांनि न'खरसिम मा होनना फोरमायहरदों थांनाय 18 जन लोगोफोरा बेखौनो फोरमायहरदों जे बिथाङा लामा ससेनिफ्राय माने ट्रेनखौनो उल्था खानाय बायदि मोनो जाहैबाय बिथाङा माने केरेलायाव थांनायखौनो क'क्राझारखैजासो फैदो होननानै माने भाबिखाबाय दङ जाहैबाय ओमफ्राय बिदिनो थांनानै ट्रेन सोलायखांनायनि उनाव मोनसे ना मोननै स्टेसन बारखांनायनि उनाव माने इ स्टेसनाव इयो हासुनो नांनो खारनानै बेबायदिनो माने गैखाया आरो मानसिया दा नै जोंहानि न'खरनिनो सुबुं दा केरेलायाव 2 जानुवारि 9 थारिखै खामानि मावनो ओंखारलांदोंमोन बिखौ नोंथांमोना अननानै जायखिजायाव नुयोबाथाय हमनानै दोनबानो जाबाय लाखिनानै उनाव आरो मोनोबा जोंनो कन्टेक्ट खालामनानै न'खराव फन खालामबानो जाबाय फन नाम्बार होखादों नालाय आरो फटकबो साफायखानानै होनाय जादों दा न'आव जोंनो मोनोबाथाय माबा कल खालामबानो जाबाय आरो बेखौनो खुलुमो।